जिल्लानि सिङाव थानाय नागुरिजुलि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा नागुरिजुलि मावख' खाथियावनो मोनसे जुनियर कलेजाव हायार सेकेन्डारियाव बिथांमोनहा 2021 मायथाइयाव नागुरिजुलि दख'रानि सिङाव थानाय HLC आनजाद पास जानाय हायार सेकेन्डारि आनजाद पास जानाय फ्राय 300सो बर' फरायसाफोरखौ लानानै मोनसे केरियार आरो मटिभेसन प्रग्राम लादों आरो बे प्रग्रामाव आं बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। फरायसाफोरा बिराद इनकारेज आरो फरायसाफोरा बिराद साहस देखायदों। बिथांमोना गावबा गावनि थांखिखौ जोंनो फोरमायदों। दा जों दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन स्किल एन्ड मिशन क्वालिटि इडुकेसन जे जों फोसावदों बिनि सायाव जों खामानि मावगासिनो दङ आरो साफ्रोमबो बर' फरायसाफोरनो स्किल नांगौ। दिनैनि जुगाव थांनानै थानांगौब्ला फिजिकेल एन्ड मेन्टेला फिट जानानै थानो नांगौ आरो बे बर' फरायसाफोरजों सावरायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। गोबां बर' फरायसाफोरा बिथांमोनहा सोरबा डक्टर फरायनो गोसो दं, सोरबा इन्जिनियारिं फरायनो गोसो दं, सोरबा प्रफेसार फरायनो गोसो दं, सोरबा UPSC आनजाद होनो थाखाय गोसो दङ। दा बे बर' फरायसाफोरजों सावरायनानै आंबो बिराद सेटिसफाइ मोन्दों आरो जाय एडभकेट जानो गोसो दङ बिथांमोनहा गुवाहाटि हाइकर्टखौ बा लकेल गावसिनि कर्टखौ बिथांमोनहा सप्तायाव बा मास मोनसेयाव बा बोसोराव नायनो थांगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो जाय डक्टर फरायनो गोसो दं बिथांमोनहा मेडिकेल कलेजाव ओरैनो बेरायनानै फैगोन जाहाथे मटिभेट मोनो बिथांमोनहा जोंनो खोथा होदों आरो जोंबो बिथांमोनखौ खावलायदों आरो जाय बिथांमोनहा इन्जिनियारिं फरायनो गोसो दङ, जोंहा गुवाहाटियावनो IIT दङ, ओमफ्राय जोंहा क'क्राझाराव CIT दङ, बिथांमोनहा जाहाथे थांथों, बोसोराव खनसेब्लाबो थांनानै नायहैथों इन्जिनियारिं फरायनो बोरै हायो आरो इन्जिनियारिं जानो थाखाय मा फरायनो नांगौ बिथांमोनजों जों दिनै सावरायदों आरो बेयाव सासे डक्टर लाइमोन बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो फरायसाफोरजों सावरायदों। दा जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों साफ्रोमबो बिमा बिफानो बेखौनो खोथा होनो सानो, नोंथांमोनजों जों मिलायनानै नागुरिजुलि ओनसोलनि सिङाव थानाय बा दुलाराय आसामावनो जेराव जों बर' दङ, दुलाराय भारत, दुलाराय बे बुहुमाव जेराव बर' दङ, बिमा बिफा बिथांमोनजों मिलायनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ सुबुं सम्पद दागोन आरो बिमा बिफाया जे लुबैनाय गावनि फिसा हौवा फिसा हिन्जावखौ मानसि मोजां जाजानो लुबैनाय बिनि सायाव जोंबो नांथाबनानै खामानि मावदों। ओंखायनो जोङो सोलोंथाइनि सायाव खामानि मावगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोङो आथिखालनि बर' फरायसाफोरखौ जों स्किल खालामथारनांगोन। दिनैनि जुगाव थांना थानांगौबा नोंनाव माबा मोनसे स्किल थानो नांगोन आरो जाय स्किलजों नों बिराद गोजौ दावगालांनो हायो, नोंनि केरियारखौ नों दाफुंनो हायो आरो नोङो थांनानै थानायाव नों सेटिसफाइ आरो हेपि गोजोनै नों थांनानै थानो हायो। ओंखायनो बाय बार्थ इसोरा साफ्रोमबो फरायसाफोरनो स्किल हरदों आरो बे स्किलखौनो जोङो गामि ओनसोलाव जों नागिर दरनथारनांगोन। सोरहाबा मोसानायाव मोजां, सोरहाबा खारनाय बारनायाव मोजां, सोरहाबा खमलायनायाव मोजां, सोरहाबा डक्टर इन्जिनियारिं जानो गोसो दङ। दा बे बर' फरायसाफोरखौ बिथांमोननि स्किलजों आरो बिथांमोनखौ अपरचुनिटि, बिथांमोनखौ चान्स होनाया जों साफ्रोमबो बर' हारिनि बिबान जानानै थाबाय। ओंखायनो जोङो बर'नि मोनफ्रोमबो आफादफोरा ज' जानानै जों लाइमोनफोरखौ मोजां खालामथारनांगोन। बिसोर जाबाय जोंनि बर' हारिनि देरसिन सम्पति। जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव सम आन्दलन खालामनानै प्रमद बर'नि दैदेननायाव जोंहा बिटिआर सुक्ति जानानै थांबाय आरो बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाया मावफुंजानो नांगौ होननानै भारतनि हम मिनिस्टार, प्राइम मिनिस्टार बिथांमोना जोंनि क'क्राझाराव फैनानै आरो बिथांमोना दिल्लीनिफ्राय जोंनो खोथा होदों। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो इनिसियेटिभ लादोंमोन आरो बिथाङा मावफुंनो होननानै जोंनो खोथा होदों। दा ओंखायनो माखासे खामानिफोरा सोलिगासिनो दं, जेरै 6.3 आरो जेरै एरिया बारायनाय, बेफोर खामानिया इन्टारनेलि सान हर मावगासिनो दङ। 6.3 सोलोंथाइनि इडुकेसननि जि माखासे भेन्सार फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय, बेखौ जोंनि दैदेनगिरि आरो जोंनो बेयाव नांथाबनानै खामानि मावगासिनो दं। ओंखायनो जोंहा फोथायनाय दङ समजों लोगोसे गोख्रैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि नारसिननायनि गेजेरजों, बर' हारिनि आफादफोर नारसिननायनि गेजेरजों बिटिआर एकर्डआ थाबनो मावफुंजागोन आरो जेरैबायदि जोंनो खोथा होदों भारत सरकारा आरो आसाम सरकारा, जों फोथायो जों बे एकर्डफ्रा थाबनो मावफुंजागोन आरो बिनि माखासे एग्जाम्पलबो दङ। बिराद स्पिडै बिथांमोना मावदों, माखासेखौ बिथांमोना मावनानैबो होबाय। दा ओंखायनो जोंहा मेजर माखासे दफाफोर दंबावो। माखासे जे जों बड' रेजिमेन्ट बिदोंमोन, नाथाय बड' रेजिमेन्ट मोनाखैब्लाबो जोंनि पेरामिलिटारि आर्मियाव आरो डिफेन्स लाइनाव गोबां बर' इयुथफोरखौ साख्रि सोनाय जागोन होननानै दफायाव दङ। दा बिनिबो खामानिया सोलिगासिनो दङ। दा ओंखायनो आं सानो पार्सनेलि आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा सानो समजों लोगोसे जोंनि बिटिआर एकर्डआ मावफुंजागोन, बेखौ जोंहा फोथायनाय दं। जे जोंनि स्पेसियेल रिक्रुइटमेन्ट होन्दों बड' इयुथ आरो बे एकर्डजोंसो जानाय, बे जेनेरेल इन्टारभिउ बादि जाला, जेनेरेल खारनाय बारनायफोर जाला। मानो होनोब्ला जोङो बर' इयुथफोरखौ बिटिआर एकर्डनि गेजेरजों आरो एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरि जायफोरा सेक्रिफाइस खालामबाय, गोबाव सम जाथिनि थाखाय नांबाय, बिथांमोनखौ आरो जेनेरेल बड' इयुथफोरखौ स्पेसियेल कनसिडारेसनाव हागौमानि बेसे बांसिनै
भारत सरकारा जोंनो बड' इयुथफोरखौ डिफेन्सआव लागोन होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदों। दा ओंखायनो बे खामानियाबो जायगा जायगा एवारनेस, जायगा जायगा बै लाइमोनफोरखौ सावरायनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दा ओंखायनो जोंहा फोथायनाय दङ बे बड' इयुथफोरखौ जे डिफेन्सआव पेरामिलिटारियाव जे साख्रि सोनाय बेबो आबुं महर थाबनो खोब खम समावनो बेबो मावफुंजागोन। बेखौ जोंहा एबसुआ दुलाराय बर' फरायसा आफादा फोथायनाय दं। थांनाय बिसायख'थियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सावरायलायनानै केबिनेट डिसिसन लानानै थांनाय बिसायख'थिफ्राव जोङो UPPLखौ सापर्ट खालामबोदोंमोन थांनाय BTC इलेक्सनाव आरो थांनाय MLA इलेक्सनाव। दा एबारबो माखासे समस्थिफ्राव बाय इलेक्सन जानो थांगासिनो दङ तामुलपुराव आरो हरै गसाइगावआव आरो काउन्सिलावबो जागोन। दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो दाबो थिरांथा लाथ'वाखै आरो खुनु केन्डिडेटफ्रा दाबो केन्डिडेट फोसावथ'वाखै, खुनु पार्टियानो दाबो केन्डिडेट फोसावथ'वाखै आरो केन्डिडेटफ्राबो टिकेट मोनथ'वाखै। ओंखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि केबिनेटआव डिसिसन लानायनि गेजेरजों आफादगिरि गाहाय नेहाथारि बोसोनगिरि केबिनेट डिसिसन लानायनि गेजेरजों जों फैबाय थानाय बाय इलेक्सनाव सोरखौ सापर्ट होनाय जायो बेखौ जोङो जेला सम सफैयो नोंथांमोननो मिडियानि गेजेरजों फोसावगोन, बर' रायजो राजाखौ जों खावलायगोन। दा ओंखायनो सम सफैथ'वाखै, ओंखायनो जोंनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर', मानाव गेदेर गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथांमोना जोंनो जेबो डिसिसन होथ'वाखै, केबिनेटआ जेबो डिसिसन लाथ'वाखै।